खोब दुखुनि बाथ्रा जादों बियो। आङो बिसिनि गभर्नमेन्टखौहाय खोब लक्ष्य खालामबाय थादों। हेमन्त बिथाङाबो इलेक्सन खालामखांनानै उच्चेद खालामखांनानै भुल हयसे भुल होननानै सिखार लायो। सासे सिएमआ इलेक्सना माला खालामनांगौ माला खालामनाङा उनावहाय जोंना भुल जादों होननानै हाइकर्टआ बुंजायोब्लासो बे सिखार जायो। दा थिग एखे रोखोमैनो आं सिगाङावबो होनखादों जे गभर्नमेन्टआसो न' गैजायैफोरनो न' होयो। दाना थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थायो? दा थिग बेबायदिनो जोंना इउपिपिएल गभर्नमेन्टआबो प्रमद फेरेंगा सरकाराबो आं बेबायदिनो नुदों। महम्मद बिन तुगलकफोरनि बायदि थाखानाय धोनखौ सिफायनानै गोदान धोन बानायनाय, मोजां समायना स्ट्राक्चारखौ सिफायनानै गुबुनाव समायना खालामनो नाजानाय। दा गुबैयै बुंनो थांनांगौ बाथ्राया बेनो। खोब दुखुनि बाथ्राया जाहैबाय मोनफ्रोमबो हाबाफारियावनो सरकारनि बायदि बायदि बेफोरबायदि इलेक्सन माबा माबि खामानियावनो रायजो राजाहा दुखु मोननाङो। बिराद दुखु मोनदों रायजो राजाफ्रा। होनदों प्रमद बर'नो जोङो हज्रि हज्रि आन्दलन खालामदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै, जोङो थै बर'ननानै जोङो जोंनि थैनि सिगनेसार होदोंमोन बड'लेण्ड नांगौ होननानै, आरो जोंनि लाइमोनफ्रा फिसा फिसौफ्रा गोबां हाजार हाजार श' थैबाय। बे हानि थाखायनो दिनै बेसोरखौ थांनानै इलेक्सन खालामहैनाया, न' बुफायहैनाया, गिर्जा बुफायहैनाया, न' बां गोजां बोथोराव सुग्रि बागि गैया खालामनाय, बेनिख्रुइ देरसिन अधर्म आरो मा थाबावनो? अधर्म आरो मा थाबावनो? आं बेखौ ओरै मोनदों। बे हाग्रा ओनसोला गमामायैनो बै समाव हाग्रा ओनसोलमोन। हाग्रामायाथ' बे कुसुगावनिफ्रायनो हाग्रा जोबमोन। क'क्राझारनि 2-3 किल'मिटार थांबानो हाग्रा जोबमोन। हाग्रा जोबमोन। बे हाग्राखौ सोर सिफायखो? बिपिएफ गभर्नमेन्टनि आमोलावबोथ' आङो मिथिथारगौ। आङो बै समावहाय बायदि बायदि न' लुबाय थायोमोन, फिसा फिसौ फाइन उडनि गोनांथि जाबाय थायोमोन। दा बावहाय आङो सोङो, बे गिदिर गिदिर गलाया, गिदिर गिदिर दंफाङा सोरनिब्रा? मिलनि मालिकखौ। आंजों मोजांथार नालाय मारवारिया। ये उमुक नेता का है, ये उमुक लिडार का है, ये उमुक लिडार का है। गासिबो लिडारनि जों एफा गिदिर गिदिर दंफांखौ बहानिफ्राय बै फरेस्टनिफ्राय बै रिजार्भनिफ्राय दिनैबो बेबायदिनो मिलनि गिदिर गिदिर दंफाङा सोरबा गेदेर गेदेर इउपिपिएलनि नेता लिडारफोरनि जोब। बै हाग्राखौ सोर सिफाया? गरिब गुन्द्राया सिफायाखै, जोंनि नेताफ्रासो सिफायनानै लांदां खालामदों। आरो बे लांदां जायगायावहाय बाहाय खुनु जेबो गार्डबो गैला, जुनादबो गैला, बिफां लाइफांबो गैला। बाहाय मा खालामगोन? रायजो राजाया थांगोन थाहैगोन, गरिब गुन्द्रा हा गैजायिफ्रा हा नागिरनानै न' लुनानै थागोन। दा बेनि बेबस्थाखौ जोङो खालामनांगोन। 2006नि फरेस्ट डुइलार राइट्सनि एक्ट मथेथ' जोङो फरेस्टआव थानो मोनो। बेफोरखौसो रेगुलाइज खालामनांगौ, बेफोरखौसो सिस्टेम खालामनांगौ। बा गोदान बिथांमोना न' गैयाब्ला सिफाय जायोबा मा जागोन बिनि राहाखौ खालामाबालानो गोजां बोथोराव सुग्रि बाग्रि न' सिफायनाय, गिर्जा सिफायनाया खोब अधोरोमिया जादों। आरो बे दिनै बायदि इउपिपिएलनि थाखाय एसेबो मोजां जायाखै। रायजोफ्रा खोब दुखु मोनदों। जोंबो कंग्रेसनि जानानै खोब दुखु मोनदों।